मावथि बड'लेण्डनि जोहोलावफोर बिसोरसो नै नैबे सासे बड'लेण्डनि जोहोलाव बिसोरखौसो बड'लेण्ड जोहोलाव होनो लोगोफोर हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु संसार दैमानि आनादार ब्लग स' लोगोफोर दिनैनि ब्लगा मा जागोन नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर आङो बिजनियावहाय दंफैयो आरोना ओमफ्राय बिथांमोननि खाम दाननाय बेखौ नायनो फैदों आङो खामनि अनगायै बिथांमोना सेरजा सिफुंबो बानायो आरोना लोगोफोर गासैबो एभ्रिथिं माने बिराद पारफेक्ट बिसोरो मेथाइ रोजाबनाय मोसानाय जेरावबो ओरैबायदि पारफेक्ट थ' लोगोफोर जाय जायनो नांगौ अल आसाम अर्डार खालामनो हागोन ओमफ्राय पार्सेला जेरावबो सहैजोबगोन आरोना लोगोफोर जास्ट एसे टाइम नायनानै अर्डार खालामबानो जाबाय बैसागोनि सिगां अर्डार खालामजोबबानो जाबाय लोगोफोर जाय जायनो खाम सिफुं सेरजाखौ नांगौ थ' लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायना होदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना होबानो जाबाय थ' नायलांबाय थादो लोगोफोर बिथांमोना नायल' जायल' खाम बानायग्रा बिसोरल' आरोना सेरजा बानायग्रा सफैलायबाय जोंना बैसागो बोथोरनि खाम दाननाया जाफिनलायबाय जोंना दा जोंनि खामा गंबेसे कमप्लिट जाखो आरो माबायदि जाखो बेखौ नायनानै लादो आं देखायनि र' नै कमप्लिट जाबाय गासिबो बिसोर जाबाय 10 खानसे कमप्लिट जाबाय दा बेखौ नायनि ओरैबायदि मोजां आरो बिथिं दंबावो बिथिं कमप्लिट जायाखैनो नै बिसोरो नै बेखिनिया आरो दानगासिनो दंबावो बेखौ जों दानजोबगोन गासिबो दा नोंसोर माबायदि जाखो नुखाबाय नै नुखाबाय दा ओरैबायदि मोजां सोरनोबा नांगौबा बिहरनो हागोन आरो जाय जाय बिहरदोंमोन बिसोरो मोनसिगोन ओरै होगासिनो दं नै आसलफ्रा नै बोलोगोराफोर होख्लायगासिनो दं नै दा सोरनो नांगौ गासिबो कन्टेक्ट खालामलायदो बैसागोनि सिगां हायोबा कन्टेक्ट खालाम मानो होनबा जों बैसागो जुदि खाथि सफैयोब्ला जोङो माने हास्लाबा इमारजेन्सि जायो दा जों बेसेबांनाखि बैसागोनि सिगां बियो माने नोंस्रा मोजां जागोन आरो मोजां क्वालिटिनि मोनलांगोन जोंबो मोजांखौ हरनो हागोन जुदि नोंसोरो बैसागो खाथि साननै सानथामनि सिगां बियोबा जों माने हास्लाबनाय नङा हाखु दाखु जागोन बिनि थाखाय हायोबा एसे एडभान्स बिहर दामफोर खम नै लोगोफोर फलंगासिनो बेखौहाय खाम ओमफ्राय नै आरो फलंगासिनो बिराद इजिनो लोगोफोर खाम बानायनाया बिराद खस्थ' दै लोगोफोर नै बेफोरबायदि फलंगासिनो आरो गिरमिटजोंहाय ओमफ्राय बैफोरखौ बिदिनो फलंजोबदों लोगोफोर दा देखायगोन र' आं दसे उनाव ओमफ्राय नै गोलोमफ्रुजोब्बाय बडि जाजोब्बाय लोगोफोर
गोलोम फ्रुजोब्बाय लोगोफोर बेखिनिखौ गासिबो फलंजोब्बाय आरोना नै जा मोजां मोजां खा लोगोफोर बिसोरो जें जायो आरोखि नै आखाइजों सिखोना नायदोंमोन आं बेखौहाय नै जा मोजां जाखायो बिराद खस्थ'जों फलङो आरोना लोगोफोर नै बायथालिफोरजों देयै देयै फलङो आरोखि लोगोफोर नै सिङावहाय बेबादि ओरैबादि मोजां जादों गाम्बारि दंफांनि आरोना बियो नै बिराद खस्थ' लोगोफोर खाम बानायनाया ओमफ्राय लोगोफोर जायनो नांगौ अर्डार खालामबानो जाबाय मान्दारनि खोमा बेयो मान्दार इजिसो मोनसैनो नै लोगोफोर नै बेखौहाय मेसिनजोंहाय एसे हादोंमोन आरोखि बारा गोलाव हानो हाया बेखौहाय ओमफ्राय जाखिनि हायो बे हन्डाजोंहाय हादोंमोन आरो ओमफ्राय एसे नांथाना दंमोन जा ट्राइ खालामबाय साथामबो आदा जिमैबो ओमफ्राय बिनि लोगो सासेयाबो ओमफ्राय आदा प्रिटुलबो जा ट्राइ खालामबाय हायाखै ओमफ्राय उनावसो लास्टआव माने हाफिननांदों आरो हन्डाजोंहाय जा ट्राइ खालामबाय नै आदा प्रिटुला नैबे सासेया मेंगुलायलांजोब्बाय आरो ओमफ्राय सासेया बानायबाय दा नै हायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय साथामबो बिदि सोलाय ट्राइ खालामबाय थाबाय उनाव उपाय गैया हन्डाजों हाबफिननासो ओंखारबाय आरो ओमफ्राय गासैखौबो बेबादि हन्डाजों हाजोबनो हाया दै लोगोफोरा मानो होनना बुङोब्ला खामा गोलाव नालाय ओमफ्राय हन्डायावथ' मोनहास'आ ओमफ्राय माखासे गासैबो फिनिशिं जाजोबा आरो जाखिनि बे सारिकनिया बादि माबा खालामदोंना बेबादिल' हानो हायो आरोना मेचिनजोंहाय ओमफ्राय नै आरो खासेया दाफाफिनबाय मावथि बड'लेण्डनि जोहोलावफोर बिसोरसो नैबे सासे बड'लेण्डनि जोहोलाव बिसोरखौसो बड'लेण्ड जोहोलाव होनो लोगोफोर देखोलागासिनो नै बिनि सिङाव बिदि ओंखारो लोगोफोर खामनि सिङाव बिदि ओंखारो आरोना नै ओरैबादि खस्थ' लोगो नोगोद साइज खालाय लोगोफोर बेयो नोगोद सिलसि जाखादो नै नै सिङाव एख' जायाखै आरो ना इयो बेफोरखौ आरो माबा खालामजोबफिनगोन नैबे नै लोगोफोर बेखौ फलंगासिनो नोगोद साइज जाखागोन बेयो नै लोगोफोर लोगोफोर नै आदा प्रिटुलायसे हन्डाजोंबो हाबाय थादों आरो काट खालामना लादों बेनि उनाव बायथालिजोंहाय ओरै फसंनानै उनाव दानफिनगोन आरो लोगोफोर बाराथ' माबा खालामजोबनो हाया फिनिशिं खालामजोबनो हाया हन्डाजोंहाय थेवब्लाबो एसे हेल्प जायो आरोखि हन्डा थायोब्ला दै गांबायनो दै सेरजा जाहैबाय सेरजा आरो मा स्टाइलनि नांगौ गासैखौबो मोनजोबगोन आरोना बेफोरखौ बानायगासिनो बेयो एखे मडेलनि ओमफ्राय नैबे बे मोनसे मडेलनि आरोना मा मडेलनि नांगौ गासैखौबो मोनजोबगोन आरोना लोगोफोर नै गासैखौबो बानायगासिनो दायो ओमफ्राय खामखौहाय एसे थाब नांगौ नालाय बेखायनो खामखौ सिगां बानायग्रोबाय आरो नै गासैखौबो पेन्सिलजों बोनानै दोनजोबखादों
ओमफ्राय लासै लासै बानायबाय थासिगोन आरो खामखौ गिबियावनो हरग्रोजोबसिगोन ओमफ्राय बेनि उनाव बेफोरखौ बानायबाय थासिगोन आरो कन्टिनिउ बिसोरो बे खामानियावनो मुखुब जानानै दङ दामानि जायनो नांथारगौ कन्टेक्ट खालामनो हासिगोन आंथ' बार बार बुंबाय थादों ओमफ्राय आंखौ गोबां मानसिफोरानो बुंबाय थादोंमोन दे सेरजाबो बानायो नामा मा बानायो नामा गोबाङानो आंखौ बुंहरबाय थादोंमोन ओमफ्राय बिसोरनो गासैखौबो बानायजोबो खाम सिफुं सेरजा मोनजोबगोन आरोना गासैखौबो लोगोफोर नै लोगोफोर बिसोरो बांद्रायबो जिराया आरोना ओमफ्राय ओंखाम जाखांनायावल' दसे जिरायो आरोना ओमफ्राय बिराद माने खामानियाव बेस्थ' जाफिनो बिसोरो बेफोरखौ गासैखौबो बानायगासिनो सेरजा गोदान लोगोफोर दै बानायगासिनो ओरैबादि गाबखागोन आरो दांनायावनो मिथिदों आरोना ओरैबादि गाबगोन बियो खाम दामखावगासिनो नै लोगोफोर बे खामखौ आदा पुतुल मोनानो बनायनाय हा दामखावगासिनो जाजोबा नैबे फिसासा बे मडेलनि गोजा आरोना नायथिबो दङ सिफुं दोनग्राफ्रा नै ओमफ्राय नै बे न' सिङावबो दङ खामा जा साइज का लोगोफोर नै नोगोद गोमखायो नै लोगोफोर सिफुंफोरा आदा प्रिटुलनि नै 6टा गुदुंनि सिफुं आंथ' रोंनाय मा सौसिगौमोन रोङा नादा नोगोद मोजां मोजांखा नै नोगोद साइजखा बियो ट्राइ खालामगासिनो लोगोफोर नै खाम सिफुंनि गुरुफोरानो खाथियावनो दङ रोंजोबनांगौ गासैबो आंथ' जेबो रोङा ओमफ्राय जा रिंखायो ना लोगोफोर नै जा रिंखायो सिफुङाव खानाय दिरुङा लोगोफोर थ' लोगोफोर जायनो नांगौ डिसक्रिपसनावहाय आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन मा टाइपनि नांगौ मा स्टाइलनि नांगौ एसे फिसा नांगौ ना गिदिर नांगौ कन्टेक्ट खालामनानै सुलाद लानो हागोन ओमफ्राय नै बिथिजा आदा पेट्रल बेथि जोमै आदा ओमफ्राय बिथिजाय नै बिसोरनिनो लोगो सासे बिसोर साथामजोंनो खाम सेरजा सिफुंखौहाय बानायो आरो ओमफ्राय लोगोफोर बेफोरो गासै 10टा अर्डार दङनो बे 10टाया बैसागोनि सिगां गासैखौबो लांजोबगोन आरोना ओमफ्राय सेरजा आरो सिफुंखौहाय अर्डार खालामनो हागोन बेखौबो नै अर्डारनि कल फैबावदोंसो अर्डारनि कन्टेक्ट फैगासिनो लोगोफोर जायनो नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन फिक्स अर्डारा 10टा दङनो ओमफ्राय आरो गंबाया
बेनि उनाव सोरबा लांगोन आं ओमफ्राय लोगोफोर अल आसामावनो अनलाइन अर्डार खालामनो हागोन आरोना नागालेण्ड थांबाय गवालपारा गलाघाट जोंनि सनितपुर उदालगुरि क'क्राझार ओमफ्राय गुवाहाटि जेरावबो सहैजोब्बाय आरो खामा ओमफ्राय सिफुं सेरजाफ्राबो दायो मोनाबाबो खामानि मावगासिनो मेंजोब्बायनो अबस्था गैला नै रायलायना मावनांबाय आं गसंनानै मावनाय खामानि खस्थ'थार बिराद खस्थ'खा लोगोफोर इजिबो खस्थ'बो नो दा स्लिम जाखादों नै लाइट स्रां दासिमबो खामानि मावगासिनो आरोना स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जाखिनि हायो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच लाभ इउ अल टेक केयार बाय बाय